दिनै गसाइगाव टाउनाव मोननै ब्लक जमदुवार आरो सराइबिल बे मोननै ब्लकनि इउथ आरो बिएसइउखौ लानानै मोनसे वार्कशप जानानै थांखांबाय। दा बेवहाय गोबांथार 1000सो जोंनि इउथ्सफ्रा दिनै बे वार्कशपआव बाहागो लाफैदों आरो बिथांमोनखौ फैबाय थानाय इलेक्सनाव माबादि खामानि मावनांगौ, जों न'खर न'खर बोरै हाबनानै जोंनि जे बिपिएफनि आदर्श नीतिफोरखौ बुंनानै रायजोफोरनि गोसोखौ बोनांगौ, बिनि सायाव जोङो मोनसे वार्कशप खालामदों। दा गोजोननाय मोनदों जे बेवहाय जे 1000 जन जोंनि इउथ्सफ्रा जे बाहागो लाफैदों, बेनि थाखाय आं साफ्रोमबो बाहागो लाफैग्राफोरनो साबायखर जासियो। दा बिथांनि बेलायाव जों बुंगोन रेवरेवाया सोर? रेवरेवाखौथ' जों बिपिएफआसो बानायदों, हारसिङैथ' रेवरेवा नङा बियो। जों बिपिएफआ बेखौ आगोलाव स्पिकार बानायखांबाय, इएम बानायखांबाय। दा बिदि बानायसेयावबो बिथाङा जे हाग्रामा महिला आयेनखौ फोथाय खेबस' खालामबाय, बिनि फिननायखौ होनो थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा दिनै रेडि जानानै दं आरो बिनि बिसारा रायजोनि आदालतआव जागोन आरो बेखौनो जा थिरां जाबाय रायजो राजाया। दिनै जोङो हिसाब खालामदों, जोङो खमैबो बेहाय 7 लाखनि बारा भट मोननानै देरहागोन आरो इउपिपिएलआ बेवहाय हयथ' 2-3 लाखनि बारा भट मोननाय नङा, बे रोखाखा। आरो बिसोर इउपिपिएल माने एबसु, बे आगोलनिफ्रायनो उरखाव गोराय गेलेबाय थादों। बिदिनो मालाबा 3 लाख मोनदों, मालाबा 2,77,000 मोनदों। 2014आव 2,77,000 भट मोनदों, दाख्लै 3 लाखसो मोनबाय माबायाव 19आव। दा बिदिनो बारायनाय नङा, बे 3 लाखआवनो बिथांमोननि भटआ सिमाबद्ध जानानै थागोन। जोङो 7 लाखनि बारा भट मोनना देरगोन, बे रोखाखा। दिनै बिथांमोनखौ खुनु माने रायजो राजाफ्रा दिनै गनायला, मानो होनबा बिथांमोना थगायबाय रायजो राजाफोरखौ, आइजोफोरखौ थगायबाय, इउथ्सफोरखौ साख्रि होगोन, 1 भट 1 जब होननानै थगायबाय, सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगोन होननानै थगायबाय आरो बिटिआर एकर्डआव जायफोर मानेखि दफाफ्राव एनेक्सार हिसाबै फैफादोंमोन, दा बे क्लजफोर हिसाबै माखासे फैफादोंमोन, दा बेखौबो भारत सरकारा रिजेक्ट खालामना होबाय, मावनो हाया। सेन्ट्रेल इउनिभारसिटिखौबो लुफुंनो हाया, एनआइटि लुफुंनो हाया, ट्राइबेल इउनिभारसिटिबो जानो हाया। दतमायाव जे बड'फा इउ एन ब्रह्म कालचारेल एक्सिलेन्स होननाय मोनसे सेन्टार, बेबो जानाय नङा। रबीन्द्रनाथ टेगरनि नामाव डिपिआर हरनाय, बेबो फिट नङा होननानै गासिबो खामानिखौनो आरो माबा बिटिआर ओनसोलाव जे कच फेक्टरि रेलवेनि बानायनांगौ, बेखौबो रिजेक्ट खालामजोब्बाय। होमबा बिटिआर एकर्डआव मा मावनांगौ दं दालाय? रिजेक्ट खालामजोब्बाय, थगायजाबाय प्रमद बर'आ। बे बेफारखौनो खालाममारदोंमोन, बिनि सिमाङा खालि बेल'मोन, गाव बोरै बिटिसिआव शिफ्ट जानो हायो। ओंखायनो रायजो राजाखौ थगायनानै सिगनेसार बे सुक्ति खालामथारनोसै, माने सुक्ति खालामना रायजो राजाफोरखौ बुरखायाबा जों उफाय गैला, नङाबा जों शिफ्टबो जानो हाला, इउपिपिएलआ सरकार दानो हानाय नङा, एबसुआ गोदाव सोराव जालांसिगोन। बेखौ साननानै बिथाङा बे सुक्तिखौ खालामब्रबदों आरो मालाय। आरो बिथाङा सुक्ति जायाबाबा, बड'लेण्ड मोनाब्ला शिफ्ट जाया, माबा एमएलए जाया माया होननायफ्रा दिनै बेनो प्रमान। बड'लेण्डबो जायाखै, खिन्थु बिथाङा शिफ्ट जाबाय, बेनो बिराद गिदिर थगायनाय बिथांनि थाखाय। बेथ' नंखायथार, बेलाय बेक्तिगत रनजित बसुमतारी बिथांनि सालायनि राव, बियो बे बिखानि रावजों बुंनो हायाखै बिथाङा। बेबो दा दिनैहाय नुबाय थादों, आफ्टार एमपि इलेक्सन बै खुनु इउपिपिएल होननाय दोल थागोन ना थाया जोंहा सन्देह दं। मानो होनबा जोङो बिपिएफआ एबारनि एमपिआव खाम्फा बरगयारि सारखौ देरहाहोनो हाखांबानो बेवहाय प्रमद बर'आ शिफ्ट जानानै थानो हानाय नंला। मानोना हेमन्त बिश्व शर्मानि जे राजनितिक जों नुबाय थादों, दिनै बेहाय नुबाय थादों जे फैबाय थानाय समाव प्रमद बर'जों थाफाबाय थायोब्ला 2026आव चिफ मिनिस्टार जाफिननायनि सिमाङा बेना दुलिसाद जागोन। गतिके एमपि जेननाय माने बिटिसिआवबो जेननाय, बिटिसिआव जेननाय माने एसेम्ब्लियावबो जेननाय। गतिके बेबायदि प्रमद खामानि गैयै, थगायसुला, मैखारि आरो बे बिटिसिनि सासे बिराद गिदिर थगायसुला बेफारि मानसिजों लोगो जानानै राजनिति खालामबाय थायोबा बेवहाय हेमन्त बिश्व शर्मा डाङरियानि जोंनि सिमां बे जाफुंसारनाय नङा। गतिके बिथांखौ अट'मेटिकेलि 4 तारिखआव रिजाल्ट ओंखारनाय लोगो लोगो 5 तारिखआवनो बिजेपिआ जोङो बिटिसिआव जों इउपिपिएल दोलोखौ सापर्ट होनो हाला होननानै गावसिनि पार्टिखौ उइथड्र' खालामना लागोन, बे रोखा।